बेनो जोंहा इक'लजिकेल बेलेन्स जानायजों लोगोसे जों दे बेवहाय अर्चार्ड मोनसे बानायनो थांगासिनो दङ फिथाइ सामथाइनि बागान बे फिथाइ सामथाइनि बागानखौबो जोङो 3 बोसोरसो जुदि मेनेज खालामोब्ला आं सानगोन बेनिफ्राय जेरावहाय दिनैनि जुगा केन्सारनिफ्राय आरोग्य मोननो थाखाय टिबि बेमारनिफ्राय आरोग्य मोननो थाखाय दिनै मानसिनो फिथाइ सामथाइनि बिदैनि गोनांथि जानानै फैदों जायखौ जोङो अर्गानिक फुड्स होननानै बुङो गतिके बेफोरखौ नोजोर बोनायजों लोगोसे जोंनि बे हालामनि गथ'फ्रा जोंनि फिसाफोरा जोंनि फरायसाफोरा जों साफ्रोमबो ब्रेइननि खिन्थु साफ्रोमबो मानसियानो थोजासे ब्रेइन दङ बेखौ जोङो इउटिलाइज खालामनो रोङाखै आरो सासेया सासेखौ डिफेन्सिभ होनो रोङाखै सासेया सासेजों डिफेन्सिभ होनो रोङियावनो जोंनि गेजेरावहाय इक'लजिकेल इमबेलेन्स जादों जायखौ जोङो समाज होननानै बुङो बेवहाय ख्रिस्टियान धोरोम सिबियारि गोबां दङ आंनि मिथिनायाव ख्रिस्टानफ्रा मोनसे सिस्टेम दङ बेप्टिस्टफोरनि गेजेराव आंबो बेप्टिस्ट सेइन्ट प्रेयार होननानै बुंनाय मोनसे दङ ना सेइन्ट प्रेयार इट्स ए रिलेटेड विथ द इक'लजिकेल सिस्टेम दिनै आं दा 10 मिनिट आर'ज खालामदोंबा नेक्स्ट 10 मिनिटआ नोंनि माने पृथिबियाव जेसेबां जोंना 1 सेकेन्ड माने